हेलो फ्रेंड्स बरायबाय चैनलाव पिन कनसेप्टआव दायो मोनसे लेटेस्ट आपडेट सफैदों बीटीसी एबा CSB दिनै मेम्बार्सफोरखौहाय समायखिरा होबावबाय दा अब्ला नोंथांमोननि थाखाय पजिटिव आपडेट CSB मेम्बार्स जानाय माने मा नोंथांमोना एसेबाबो सिगनेल मोनबाय जे बीटीसी आव साख्रिया प्रसेस जासिगोन दा रिटेन एग्जामिनेशन बा स्किल टेस्ट बा भाइभा टेस्टनि रिजाल्ट बा गुबुन गुबुन सावरायगोन ग्रेड 3 ग्रेड 4 आव दा बेखायनो जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लाबानो जाबाय जाहाथे बीटीसी साख्रि आसामनि साख्रि सेन्ट्रेल साख्रि नोंथांमोना लासै लासै आपडेटखौ नोंथांमोना मोनलांबाय थागोन आरो गाबोन आसामाव समायखिरा लागोन जेनेखि मिनिस्टार मन्त्रि मोनगोनफोरा गाबोन समायखिरा लासिगोन आरो बेयाव मदि बिथां फैगोन बेनिफ्राय मिनिस्टार मोननाय लोगो लोगोनो डिपार्टमेन्टेल वाइसआव माखासे रिभिउ जासिगोन आरो रिभिउ जानानै बबेयाव पस्ट दं गैया गासैबो रिपर्ट लानानै माखासे साख्रि ग्रेड 3 ग्रेड 4 आसाम स्टेटआव ओंखारगोन जेरै एडिआरइ 3.0 आसाम पुलिसनिफ्राय गुबुन गुबुन टेक्निकेल नन टेक्निकेल मेडिकेलावबो नोंथांमोननि पस्टआ फैसिगोन मानोना जेनेखि बीटीसी आव मोनसे मोजां खबर दङ उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मेडिकेल कलेज खालामसिगोन बारा गोबाव गैला नैबे बोसोरावनो खालामगोन बिनिफ्राय गोबांथार साख्रि नार्स बेनिफ्राय टेक्निशियान बा गुबुन गुबुन टेक्निकेल नन टेक्निकेलाव पस्टआ फैगासिनो दङ थ' गोबाव खालामा जों थाङो दा CSB आव दा जों फैबाय CSB आव आरो CSB आव फैयोब्ला नोंथांमोना बेनो जाबाय फरेस्टार नोंथांमोना साख्रि दा बेखौ सिलेक्सन खालामनोबा प्रपार जेनेखि CSB मेम्बार्सफ्रा गासैबो फुल प्लेजेड जानांगौ दासिम जोंहा जायाखैमोन ना दिनैसो मोजां खबर फैदों बेनो जाबाय जि मेम्बार्सफोर दंमोन गोदानै एडिशनेल होबावजानाय गासै 10 दङमोन थ' बिथांमोनखौ दिनैहाय सरकारा समायखिरा लाहोबाय एबा CSB आ समायखिरा लाहोबाय आरो जे बिथांमोना फुल प्लेजेड जाबाय CSB मेम्बार्स 1 इयारनि थाखाय बिनि गेजेराव फार्दार एक्सटेनसन खालामगोन जेब्ला नांगौ जायो नाथाय 1 इयारनि थाखाय होग्रोबाय दा बिथांमोना अथरिटिया ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 साख्रिखौ होनो राइट्स दङ CSB आ दा बेखायनो जों नायोब्ला दा बिथांमोना दिनै टेकिं बा समायखिरा लानाय लोगो लोगो माखासे प्रसेसा जासिगोन बेनो जाबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दा जों नायग्रोनो जे बिथांमोना सोर मोनदों बबेनिफ्राय मोनदों जों A to Z जों मेम्बार्सफोरखौ दायो नायनो नैबे जाबाय फार्स्ट पेजआव होनाय जानुवारियाव होदोंमोन बेखौ जानुवारि 5 तारिखआव होदोंमोन आरो बेनो नोंथांमोना फार्स्टआव मोनदों नाम्बार 1 हिसाबै प्रदीप कुमार ब्रह्म APS रिटायार बिथाङा बे जाबाय चेयारमेन दा नोंथांमोना मोनदों एन्ड सेकेन्ड नाम्बाराव नायोब्ला दीप्ति प्रसाद ब्रह्म बे जाबाय भाइस चेयारमेन बेनिफ्राय माखासे मेम्बार्सफोर दङ गासै 11 मेम्बार्सफोरखौहाय होग्रोनाय जादों बेनो जाबाय 1 इयारनि थाखाय जुदि नांगौ जायोब्ला बिसोरखौ एक्सटेनसन खालामगोन होनना दंखायो डेट मिन्स मा थ' बियो 5 इयार्स थानाय चान्सआ दङ आरो दा जिखि जाया बेखिनि गासै 11 जन होदोंमोन नाथाय गोबांथार हारिफोराबो माने डिमान्ड खालामदोंमोन जे जोंनिफ्रायबो माने मेम्बार्सआव नांगौ बा CSB आव मानसि नांगौ होननानै बेखायनो दा माखासे एडिशनेल खालामबावदोंमोन आरो माखासे होबावदोंमोन दा बेखौ नायोबा नै बेनो जाबाय आं कन्टेक्ट नाम्बारखौ माने ब्लार खालामबाय मानोना गोबां प्राइभासि थायो नालाय दा नैबे जाहैबाय बेखौहाय मार्चआव होदोंमोन आरो मार्चआव होदोंमोन बिनि उनावनो हमना ला एप्रिल बेनिफ्राय जोंहा इलेक्सन जादोंमोन बेनिफ्राय प्रसेसा बन्द जादोंमोन CSB निफ्राय आरो दा जि बिथांमोना गासै 11 बाव होबावदों नायो अके 11 होबावदों बिथांमोनखौ मा 1 इयार होनाय जादोंमोन आरो 1 इयार बिथांमोनखौबो होनाय जादोंमोन सेम सिगांनिजों बेखौ नायोबा बबे कास्टनिफ्राय मोनदों नोंथांमोना नाम्बार 1 मोनदों सोरबा रय दङ बहाय राजबंशीनिफ्राय होनाय जादों देन सेकेन्डआव कच होनाय दङ बहाय राभा कच बि जागोन एन्ड बेनिफ्राय नैबे जाबाय बेंगलनिफ्राय होदों आरो बेनिफ्राय एसामिस जेनेरेलनिफ्रायबो होदों आरो लोगोसे गरखानिफ्राय होदों आरो मुस्लिमनिफ्राय होदों आरो लोगोसे गार'निफ्राय होदों बेनिफ्राय बर' नोंथांमोना मोनदों नै तिजिन बसुमतारी मोनदों बाक्सानि आरो लोगोसे तामुलपुरनिफ्राय मोनदों नोंथांमोना सासे बर' मोनबावदों आरो लोगोसे सरनियानिफ्राय सासे होबावनाय जादों आरो लोगोसे 11 नाम्बाराव बलराम ब्रह्म दङ थ' बिथाङा बर'निफ्राय मोनदों स' गासै 11 जन नोंथांमोना गासै 22 मेम्बार्स जाबाय इनक्लुडिं जेनेखि चेयारमेनखौ लानानै आरो दा बेखिनि बिथांमोना दिनैनिफ्राय माने फुल प्लेजेड जाबाय CSB आ अब्ला माने मेम्बार्सफ्रा माने फुल प्लेजेड जाबाय दायथ'आ रेसपन्सिबिलिटिया अब्ला मोनसे मिटिं खालामनानै मोनसे मिटिं जानानै माने फार्दार प्रसेसनि बिथांमोना खामानिखौ मावनो हासिगौ आरो
स' दायो नोंथांमोना क्लियार जाबायना जेनोखि ससियेल मिडिया फेसबुक पेजाव गोबांथार होदों नालाय जे दिनैहाय अटेकिं लादों होननानै CSB मेम्बार सा 11 होननानै आं बेखौनो रेफारेन्सआव भिडिअ खालामबाय बिथांमोना सिगांनो मोनखादोंमोन दायथ'खौ नाथाय समायखिरा लानाया माने फुल फ्लेजेड जायाखैमोन आरो दा बेखौ नायोबा जों पजिटिभ मोनसे आपडेटखौ लानो हायो जे जोंनि ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 प्रसेसा मोनसे नङा मोनसे नटिस फैसिगोन जे केन्सेल जागोन ना रिप्रसेस जागोन दा बेखौहाय समजों लोगोसे मोनथिसिगोन आरो नैबे फरेस्टारनि फिजिकेल टेस्टखौबो कन्डाक्ट खालामनोबा बेनो जाबाय CSB आसो खालामगोन नालाय दा बेफोरनि थाखायनो CSB आ नांगौसेबां खामानिखौ मावनांसिगोन मानोना दाथ' इलेक्सना जोबजोब्बाय आरो सरकारबो दाखाबाय आसामावहाय दाबाय देन बेनिफ्राय गाबोन मिनिस्टार पस्टखौ सोर मोनो मोना थ' बेखौ नोंथांमोना मोनथिसिगोन BTC-निफ्राय 3 मोननो हागौ BPF-निफ्राय 2 आरो जेनोखि BJP दङना थ' BJP-निफ्राय 1 मोननो हागौ टटेल 03 मोननो हागौ आरो BTC ओनसोलाव दा हप दा बे सोर मायाव मोनो गाबोन मोनथिसिगोन दा जियानो जा बयनिसिमबो पजिटिभ आपडेटआ बेनो जे CSB आ जाबाय माने जेनोखि मेम्बार्सफोर आद्रा दङमोन दा बिथांमोना जाहाथे स्टुडेन्ट्सनि थाखाय बा लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावथोंसै मानोना लाइमोनफोरनि बैसोआ नेबाय थाया जेनोखि आसा खालामदोंमोन ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आव साख्रि लानो बियो जाहाथे साक्सेस जायो